Subama tongke kai torbonono subana buino hamzak ma tongke kai torbonono hamzak na buino khairok ma tongke kai torbonono khairok na Norma tongke kai torbonono rena Jisu sawahai hanai hamyani ago sunai ro kai toni hawa boro habanta manggala Jisu sawahai hanai hamyani ago sunai ro kai toni hawa boro habanta manggala borok ni man thai kurui kha borok ni soka Kurika borok ne man thai kurika borok ni sokat bokurika buino subama tongke kai torbonono subana buino hamzak ma tongke kai torbonono hamzak na buino khairok ma tongke kai torbonono khairok na buino rma tongke kai torbonono rena Jisu sawahai hanai kaham ni ago sunai ro kai toni hawa boro ni banta tongo Jisu sawahai hanai kaham ni ago sunai ro kai toni hawa
কাইতৰ বননৰ নাই रामकृष्ण पद 4 नम्बर वार्ता Pulang jotono khulumungya kharo जों दिने फुंनि सिमिं नखलायजा हायनो हाय जों दाउ फाय सकबाय के मंगिया गामिनि रामकृष्णपुर पाराव ओ जागा जों खानाजाक थानाय 11 तारिख फेब्रुवारि मासनि चिनि खरसा दारा सन्दै देबरमानि नुखुंग बेलाय किरमासिया कासे गतना थांका आबंखा ब हरनि टाइमो ट्रेन एक्सिडेन्ट नंगौ बबिनि नुखुंग बिनि बुसारंगा याकार कलांमानि कक जों साइमांका आजागा तिनि फाय सकबाय के जों तो और फाइमान परे जों साइमांका जे बिन आमा ताबुक चिन्ता सन्जयनि लगिसं आगि उंगुइ पाइजा याकारि कलांजा असंसारनो तो 2017 ताबुक प्राय 5 बছর चलि दङ दा अबहाय जों टिभिनि माध्यमे निउसनि माध्यमे न साइमानो जे अमहाय दा सन्जयनि नुखुंग अब बिया चलि दङनो तो साइमामा परे जों और चिनि बरक सिनि जाक दङ तिनि जुगाजुग खायका चिनि खरकसा दा सन्जय हिने आरि तो जों जखन दे मंगिया गामिनि साइमा हंगा चिनि और खरकसा सिनि जाक दङ बनो जुगाजुग खायका ब कृष्णपुरनि वार्किं प्रेसिडेन्ट दङ अशोक देबरमा हनै तो लगिते खरकसा दाराबो दङ तो बरंनि थ्रुतेने तिनि जुगाजुग खाय और सकबायो जों तो और फाइमान परे नुखुनि बर रबाय मालायखा और दा सन्जयनि नुखुंग याकार कलांजा बिनि आमा बिनि बाबु ताई बिनि चराय खरक बुरै दङ खरक बुरैनि बिसिं खरकसा तो परा अंगखा ओमफ्राय ताई बिनि बक्रा संरबो दंबायो चरायरंगा ताबु नायथानि तो चरायरंग परिनाय खरकताम दङ ताबु खरकसा माइदुमिरै दङ ताई खरकसा नायनो आर चला जतनि कुसु एत परि दङ तो ओ जागा जों दिनै हायनो हाय फाय सकबाय चिनि अंगनि हयते अभिनगर TWF बुरै मथानि हफायसिनसै तो कासन सानमो चंगो जे और फायफोर जेता नुकमानि सावन अरन सिमनो जेता ट्रेन लामाव नुखा yang जतनो खाली लामानि किनारो कुनो कायसा तामनासे खायतोना निचे चिनि लाइफ आबो हायनि कुनो गकरे जेसनो हठाৎ के थाङै आरो कलाई इंकुइ मानो आबो हायके नुकजाखा तो सानमो चंगो चिनि हापां जारा अंको दै दंनाय रंनो सरकार दै दंनाय रंनो जे ट्रेन पारा बिसिंति ट्रेन लामा जेता खलायमानि ओ जागाव लामा रमानि बिसिंबो साइतो जुदि बेरा फानो रखांगाय जानाय जाते चिनि अबो हायके ताकु सन्जयनो जों हारिमा हाय अबो हाय गोबां मनला प्रत्येक दिन नुकु जों ट्रेन लामाव कलाय थियो बा ट्रेन एक्सिडेन्ट नंगै थियो अबो हाय गतना र अंगलाखनि खागायो ताई तिनि अजे दा सन्जय थैमानि परे बिनि नुखुं पुरा खाली थांगा हने मानो अचराय रंनि पुरा दायित्व ताबु बिन नाना सं बिन थागु संथानि आर बिन थागु ब रोजगार खायनानि मतया बिन थागुनि सरि हामिया तो ताबु बर मिलिलाय खलायलाय दंलायो बिनि आमाने दिकतिया बिन थागु संरो जत मिलिउ बाहायके अचराय रंनो बर खलायमान आबनि चाइतों बर चाइतोंलाय दंलायो तो सानामु चंगो तिनि अभिनगर TWF ने हयते चुबाचु माइरम दक चामुं नंगुरो किसा तुइ हायका आबन बिसिं आं आनि जेता सोसाइटी दङ आनि महाराजा बिबिक वेलफेयार सोसाइटी नि आ सोसाइटी नि फाइसिं जे आं सानामु चंगो आं चराय खरक तामनो बुसकांनि जराव पुरा फ्री क्लास 12 जरा बंगनो तलां परि रिनानि आनि मुचुमुं आं बंगनो साका ताबु बर गार्जियन दग वान सुगुइ जुदि गोसि गांकाय आं चराय रंग नेक्स्ट ईयर जोखनते ओ माने नेक्स्ट ईयर बोलते ओबोनि ताबु जेता सेक्शन दं माने ओबो पाइमन परे जे न्यू सेक्शन नाय आं आपुरो बरंग तलां थानायनि आं कग्रसा बंगनो आर आं बंनि थानि आं खाखायनाय जे बर पजिटिभ आनो रेजाल्ट होने कारण चरायरंनि भबिष्यत पढ़ा लेखा सारा कोनो करे जुदि तिनि बर किजाखनो परि जाखांखाय जे कोनो सामुं खायनानि आजागाव जों साइमन लेखा पढ़ा सारा कोनो गरैचिनि लाइफ तो किजाखनो लेखा पढ़ा सोलों जाखांखाय सरकारि चाकरि मायाखनो एटलिस्ट नगो टिउसन फोरोंगोन बर साइमान होननाय आं खाखाय तो आबन बागे जतनो न सानामु चंगो जे ओ चरायरंनो एमने चुबाचु तो फाइटों हने किजा खनाका तो आबन बिसिंते चिन लोकराव जारा नाय दंनाय रंनो सानामु चंगो तेबो जुदि बंनि गाना बाचे मांहांगाय बासा फाइगेंगाय जानाय आकक सावै आबन अरनो आनि कमतासोनो जतनो हामबाय তিনি 19 তারিখ 2 মাস 2022 11 তারিখ 2 মাস 2023
22 ni salo sini mo Union Kishnapur Assembly ni bisingo mungya kami ardi blok ni BC Ram Kishnapur BC ni under ni ward number 4 aroni sini Roksa Tapuk Sanjay Debroma bini hit थांनाय 2017 थ्रिका abon pore bo Sanjay Debroma uskang 11 tarik bo train by kukai bo bahaina hai lakma arijak bini nukung belai cholia bini nukung go bono jemanti samung yakni fan bai samung tangai bosarak ma hai ke chari tori mani ajuoi tarpore tak bo motai samani pore borok haina wana lajak serai rokla tar sara borok 3 boy ek bai beri rok tham solar rok sa bin nukung go gabon bagina ini oro sini MPPWS Agartala ni MPPWS Society tai Obinagar TWF Buma Bodol ni engai ini borok subas ornani ni paika karon borok social media tai ini news channel ti borok saimang ka amo jogajog mani pore kok salani borok tinaru subas ornan doi paika